मोनसे गिदिर खौरां कांग्रेस एमपीनि बिजाथि हाफिज राशिद आहमेद चौधुरीया गुवाहाटी गोजौ बिजिरसालियाव करीमगंज एलएस बियाबाव फिन भट थुनो दाबि खालामदों। गुवाहाटी गोजौ बिजिरसालियाव कांग्रेसजों लोगोसे गुबुन मोनसे बेरेखा दोलो CPIM आबो आसामनि बराग आयेनाव थानाय गासै लकसभा बियाबाव नायबिजिरनो आरो फिन भट थुफिननो दाबि खालामदों। आसामनि करीमगंज लकसभा बियाबाव कांग्रेसनि जाय बिजाथि हाफिज राशिद आहमेद चौधुरीया BJPनि बिजाथि कृपानाथ मल्लजों 19,360 भटजों जेनदोंमोन। थांनाय समबारखालि कांग्रेसनि बिजाथि हाफिज राशिद आहमेद चौधुरीया बुंदों दि भट होनाय आरो भट साननायनि गेजेराव गोरोबलायाखै, बेनिखायनो गुवाहाटी गोजौ बिजिरसालिसिम थांगोन। हाइलाकान्दी, अलगापुर, काटलिसेरा, नर्थ करीमगंज, साउथ करीमगंज, पाथरकान्दी आरो रामकृष्ण नगरनि मोनद' आयेन आफाद बियाबफोर दं। बेफोर गासैबो जायगायाव सानजानाय भटनि अनजिमाया भट होनाय भटफोरनिख्रुइ बांसिन अनजिमा दिन्थिदों होनना हाफिज राशिद आहमेद चौधुरीया बुंदों। बेनिखायनो भट होनाय आरो भट साननायनि अनजिमाया गोरोबलायैनि थाखाय करीमगंजआव गोदानै भट थुनो गुवाहाटी गोजौ बिजिरसालिनिसिम दाबि खालामदों। एक्सेलेन्ट एकाडेमी बागानपारायाव 11 थाखोनि मुं थिसननाया सोलिगासिनो दं। गोसो गुदुं फरायसा फरायसुलिफ्रा गुन गोनां सोलोंथाइ मोननो थाखाय एक्सेलेन्ट एकाडेमी बागानपारायाव मुं थिसननो हागोन। बाक्सा जिल्लानि बागानपारा सारियालिनि सानजा फारसे थांनाय लामानि साखाथियाव दं एक्सेलेन्ट एकाडेमी बागानपारा। बे एक्सेलेन्ट एकाडेमी बागानपारायाव नांगौबादि गुन गोनां सोलोंथाइनि राहा दं। थिखानाय आयदा हिसाबै इंराजि आयदाखौ लाथारनांगोन। बेजों लोगोसे एसामिस, बड', हिन्दी, नेपाली, अल्टारनेटिभ इंलिश सायख'नानै लानो हागोन आरो पलिटिकेल साइन्स, एडुकेशन, एडभान्स एसामिस, एडभान्स बड', लजिक एन्ड फिलसफी, इकनमिक्स, जिअग्राफी, एन्थ्रपलजी बायदि आयदाखौ सायख'नानै लानो हागोन। लोगोसे आलादायै बेसेन होनाङै कम्पिउटार क्लास लानो मोनगोन। एक्सेलेन्ट एकाडेमी बागानपारायाव Experience and qualified teachers, best education with adorable fees, education with modern technology. The admission fees charge would be considered for below poverty line and brilliant students. Hostel facilities for boys and girls by divided. थांनाय 2022 मायथाइयाव फोसावजानाय आसाम हायर सेकेन्डारि जोबथा आनजादनि फिथायाव बे एक्सेलेन्ट एकाडेमी बागानपारानिफ्रायनो अनामिका ब्रह्म मुंनि सासे फरायसुलिया 92% लानानै अल आसाम साबजेक्ट टपार जानो हादोंमोन। लोगोसे बोहैथि बोसोर 2024 मायथाइनि थाखाय एक्सेलेन्ट एकाडेमी बागानपारायाव गोसो गुदुं फरायसाफ्रा मुं थिसननो थाखाय फरायसालियाव फैनानै फर्मखौ लांफैनो हासिगोन आरो मुं थिसननो हासिगोन। गुवारै मिथिसारनो थाखाय 9954505027 8011337530 नाम्बारनि गेजेरजों फोनांजाब खालामनो हागोन।